श्रीरामपुराव पुलिसनि सिग्रोमनाय गुबुन हादोरसानिफ्राय आसामाव हाबनाय गंसे 10 साखा ट्राक हमदों। ट्राकआव गासै मा 25 आयेन बेरेखा मैसो दंमोन। मैसो दैखांनानै लाबोनाय ट्राकनि नम्बर UP21AN3194। हरनि समाव मैसो दैखांग्रा ट्राकखौ हमनानै श्रीरामपुर क्वारियाव दोनहैयो पुलिसा। ट्राकआव थानाय सालायग्रा, लोगो सालायग्रा आरो गुबुन मैसो बेंग्राफ्रा गासैबो पुलिसनि सिग्रोमनाय खौरां मोननानै खारो। मैसोखौ बिहारनिफ्राय आसामाव लाबोनाय जादोंमोन। स्रोदै ट्राकआव दैखांनानै थांनाय समाव हमनो मोनो श्रीरामपुर पुलिसा। बेराफारसेथिं साबकाटा आउटपस्टनि सिङाव थानाय सनकस दैमा सेराव शिबा प्रसाद कलितानि सिग्रोमनायाव गासै मा 9 मोसौ हमनो मोनो साबकाटा पुलिसा। हरनि समाव सोनाब बेंगलनिफ्राय लाबोनानै कक्सागुरि ओनसोलनि धलानि थापुनि हाग्रायाव दोनखोमानानै दोननाय समाव हमनो मोनो पुलिसा।